मोनसे खोनाफेरै आरो जाफेरै दुखुनांथाव जाथाय। जाय जाथायखौ खोनायोब्ला नोंथाङाबो बिखा खासिब मोनगोन। नंगौ, नखराव जुलि जागोदान फिसाजो बिजामादैनि महर मोखांखौ नुयोब्ला बयबो बिमा बिफाया रंजाखाङो आरो खुसि जायो। नाथाय बेबायदि खुसिनि समावनो हरखाब दुखुनि जोमै साग्लोबदों मोनसे नखराव। गुबै बाथ्राया बेनोदि जुलि जाखांनायनि उनाव आथिमंगलनि थाखाय गावनि आंगो बिमा बिफानि नखराव गिबि आलासि जाफैदोंमोन फिसाजो आरो बिजामादैया। नाथाय गिबि आलासि जानो फिसाजो आरो बिजामादैनि मोखाङावनो हरखाब बिफाया बिखा उदै सानानै जिउ गोमायो। हरखाब जिउ गोमानाय सुबुंनि मुंखौ हरेश्वर दैमारि होननानै मिथिनाय जादों। थारैनो बेसे दुखुनांथाव, गिबि आलासि जानो फैनाय फिसाजो आरो बिजामादैया गावनि बिफा एबा बिहावनि गोथै देहाखौसो बिदाय होनो फैनाय जादों। बे दुखुनांथाव जाथाया बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय रुपुहि थाखुमाफारा गामियाव नुजाथिदों। मोनसे खोनाफेरै आरो जाफेरै दुखुनांथाव जाथाय। जाय जाथायखौ खोनायोब्ला नोंथाङाबो बिखा खासिब मोनगोन। नंगौ, नखराव जुलि जागोदान फिसाजो बिजामादैनि महर मोखांखौ नुयोब्ला बयबो बिमा बिफाया रंजाखाङो आरो खुसि जायो। नाथाय बेबायदि खुसिनि समावनो हरखाब दुखुनि जोमै साग्लोबदों मोनसे नखराव। गुबै बाथ्राया बेनोदि जुलि जाखांनायनि उनाव आथिमंगलनि थाखाय गावनि आंगो बिमा बिफानि नखराव गिबि आलासि जाफैदोंमोन फिसाजो आरो बिजामादैया। नाथाय गिबि आलासि जानो फिसाजो आरो बिजामादैनि मोखाङावनो हरखाब बिफाया बिखा उदै सानानै जिउ गोमायो। हरखाब जिउ गोमानाय सुबुंनि मुंखौ हरेश्वर दैमारि होननानै मिथिनाय जादों। थारैनो बेसे दुखुनांथाव, गिबि आलासि जानो फैनाय फिसाजो आरो बिजामादैया गावनि बिफा एबा बिहावनि गोथै देहाखौसो बिदाय होनो फैनाय जादों। बे दुखुनांथाव जाथाया बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय रुपुहि थाखुमाफारा गामियाव नुजाथिदों।